जोंनि सासे मुंदांखा फुटबल गेलेगिरि दुर्गा बर' बिथां लोगोसे आङो गिबियावनो गासैनिबोसिम जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय आरो गोजोन हामलायनायखौ जासिबाय। जोबोरैनो देरजाथाव बाथ्रा जे डिमाकुसिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि गासै सुबुंफोरा खौसे जानानै बेवहाय गेलेनायनि मोनसे मोजां जारिमिन सुजुनो हादों। बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो बाख्नायनायजों लोगोसे बरायदों आरो जों बयबो मिथिगौ जे स्पर्ट्सजों लोगोसे the spirit of unity, integrity and progress बे गासैबो सोमोन्दो थाखायो आरो बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि गोरोबलायनाय आरो गासैबो बिथिङारि जौगानायनि मोनसे थासारि नोंथांमोना सोरजिनानै होनो मिजिंथिबाय। बे डिमाकुसिनि जि गेलेमुआरि आबहावा बे आबहावाया दुलाराय बिटिसिआवनो मोनसे जौगासार आरो गोजोननि बिदिन्थि जानानै थागोन। आसाम नाङै हादोर नाङैनो बेनिफ्राय साबसिन हामसिन गेलेगिरि ओंखारनो हागोन आरो मुलुगनां थासारियाव बादायनायनि हिसाबै जोंनि बर' फिसाफोराबो बिटिसिनि दैदेन सिटिजोन गासै नोगोरारिफोरानो मोनसे समाव जाफुंसारनो हागोन आरो बेहाय गोबांथार स्पर्ट्स फरायबाय। बर' हारिनिफ्राय गिबिसिन भलिबल नेशनेल रेफ्रि सायख'जादों। बिथाङा जोंनि डिमाकुसि हालामनिनो। He is the first among the Bodo volleyball national referee, Mr. R.K. Simangsa Basmutari. Sar बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लादों। May I now introduce former Rajya Sabha MP Sarogami Sinaki অনুরোধ করিল। এই সময় ইনিশিয়েটিভগুলো থাকায় গুলি পড়াইলাম। आंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लागोन। सारनिसिम साबायखर थाबाय। सार बिथांनिसिम साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि होनो आखायाव लादों जि संसार बिथांखौ दान्दिसे सिगां सिनायथि लानो थाखाय गुलि परायदों। बे समाव लानो थाखाय गुलि परायदों। बे समाव सिनायथि बे समाव गुलि परायदों। दायित्वनिफ्राय अनुरोध करिल। डिमाकुसि
Everybody order korilu. Dimakusi College Principal Sir Jansar Kungur Pusmatari. May I now introduce General Member of Bhutan. Besok saya cikgu aku ladang. Goreswar Koleswar Assistant Professor. तो प्रत्येक छात्री निजर सिनाकी भाई बड़े बने अनुरोध करेलो सेकेंडे हमार ऑर्गेनाइजिंग कमिटी वर्किंग चेयरमैन सबै को तपाईं भित्र छिन् I would like to request him to stand for a while. Thank you very much. Filmmaker and actor Srimati Rajni Basumatari. I would like to request her to stand for a while and give her introduction. Thank you very much. Now may I request. Thank you very much. Thank you very much, sir. Besok mau saya pilih akal. Sampai pertama kita isi. Assistant. State referee. Jadi itu sini kita mau kan honor dulu. He is from Odalguri, Tulu. He is from Bangsa. And we have Boro, state referee. He is from Dimakusi. He belongs to Bhairgaon district. Again, Panau Bidikri Morning Indrawalasi. Hari ini berjanji takai hari ini Bono UPPL Vice President Brahman Baglari. Besok mau jadi kita tahu alasi mohon bahagia lana hanai Raja Sobani MP Sarvi Sujit Mari. Gazani Filun Kobi Dagan 64 nong Khaniri Koti Afat ni Sar Medam Bitang Manisim
The peace pigeon and peace balloon is released to spread message of दिमाकुसि गेलेग्रा फोथाराव जोबथा गेलेनाय बड'लेण्ड गेलेनकाप बिनि मानगोनां आफादगिरि आरो नुजाफैनो हानाय जोंहा राज्यो सभानि एमपि मानगोनां बिश्वजित दैमारि मानगोनां एमएलए बिथांमोन इएम बिथांमोन एमसिएलए बिथांमोन बर' साहित्य सभानि सेक्रेटारिजों लोगोसे गासिबो मावफारिया लोगो नोंथांमोन एबसुनि दानि मावफारिया लोगो नोंथांमोन बे दिमाकुसि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा गेलेगिरिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा लोगो नोंथांमोन आं बारा गोबाव बुंला खारन मोनसेल' आं खावलायनो सानदों बुलायनाय सोलायनायखौ बाद होनानै फैबाय थानाय समाव जोंनि फिउचार जेनेरेसनखौ जेरै दिमाकुसियाव एबसुजों लोगोसे जोंनि मावथि बिथांमोना जेबादि गेलेनायखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे ओनसोलनिफ्राय प्रमिला दैमारि बादि सनजय बर' बादि आरो गोबां प्लेयार जेन एसियाननि साफा साफा प्लेयार जानो हायो आं बेखौ खावलायबाय जाहाथे बिथांमोननि स्किलखौ नायनानै भबिष्यत फैबाय थानाय समाव जोंहा साबसिननिफ्राय हामसिन प्लेयार जानायाव जोंनि दिमाकुसि बे बेरगाव ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जोंनि फिउचार जेनेरेसनखौ बोसोन होयो आं बेखिनिखौ खावलायबाय इतिमध्ये मैं घोषणा करिम कारण এই ডিমাকুসি খেলপথাৰত আমাৰ গেলেনকাপ বছৰে বছৰে চলি থাকে এবাৰ আমাৰ ডেপুটি স্পিকাৰ মাননীয় নেলসন বড়ো ডাঙৰীয়া আৰু ডিমাকুসি আঞ্চলিক এফচিয়ে বিটিচিত এটা এপ্লিকেশ্যন দিছিলে এই এপ্লিকেশ্যনটো হ'ল ওদালগুৰিত আমি বছৰে 3টা জায়গাত ইউএন ব্ৰহ্ম গোল্ড কাপ বালিৰাম বড়ো ফুটবল আৰু অধ্যায়গেৰা তেখেতৰ নামত 5 লাখ টকা দিছিলে নেক্সট বছৰ এবাৰ বাজেটত আপোনালোকৰ ডিমাকুসি যেটো গেলেন কাপ এই গেলেন কাপটো অহা বছৰৰ পৰা প্ৰত্যেক বছৰত 5 লাখ লাভ কৰিব এইখিনি ঘোষণা কৰি আজি মোৰ সমূহ বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ থ্যাংক ইউ शुभ आशीष मांगे जय जन मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे Thank you very much. Ising Mot Lingdo, just number 22. Ariwis Wangya, just number 2. Bikison Karkongo, just number 1. Mahi Pai Lamare, just number 6.
Jersey number 22, Ismut Lingo. May I request Mr. Ismut Lingo to receive the best player award from MCLA non-SFL constituency, Mr. Suresh Tansi. The best player is awarded by MCLA non-SFL constituency, Mr. Suresh Tanti. The case award of 5,000 and a trophy. By Mr. Ganesh Basumatari, Sports Secretary of All Bodo Student Union. The runners of team Yarkong United FC. Now may I call the players of Yarkong United FC, Mr. Prem Kumar, Yar Pei Sang, Narangan Sang, Ngam Ferai, Finel Satsang, Waiting Kingjing Grenier, Subang, Risang Guri. May I also call Mr. Aboy to come over here, my friend. The runners-up trophy and the case award of 30,000 is presented by Mr. Ganesh Basumatari. Mr. Eberlang Nongtoi, Poinsong Sadok, Wangke Karkongor, proud to become his captain. Isingmut Linggo, Arpis from Bikisot Karkongor, Stefan Pale, Barbara, Mike Lare, Ricky, Eberlang Nongtoi, Poinsong Sadok, Wangke Karkongor, proud to become his captain. Joy Mong, Karang
Kirinal Linggo. Asita Cruz, Izing Linggo, the best player of today's final match. Arifin Chwayan, Vicky Karkongar, Stephen Pale, Pedi Uroga. Final game ceremony on Zati Puna. फर्स्ट पहले मेरे दोस्त को थैंक लगे क्योंकि अकेला को तो मैं नहीं खेल नहीं कर सकता 24 Brilliant Killing Score का फुटबॉल टूर्नामेंट इन जुटा ओपरी प्लेग ऑफ धन्यवाद मैं भगवान से जुटा ओपरी प्लेग ऑफ I thank you God and I dedicated this to my daughter टूर्नामेंट my goal is today I dedicate to my daughter di sini